दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लानि 50थि बे बोसोरसालिया जुथुमा एबा सनाथि मायथाइ फालिनाय लकेश्वर ब्रह्म गोजौ फरायसालि नैबे खैलाजुलियाव जादों। बेयाव लोब लोब रायजोफोर फैदों। जोबोद माने रंजाखांनाय मोनदों जे रायजो राजाया दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जुथुमा माहारिनि आफाद गावनि आफाद फरायसा आफाद बेबायदि मोनसे सान्थौ आरो सानस्रि लानानै दिनै मदद होनो फैदों। आरो बे मेलाव रायजो राजानि जि जेंना बे ओनसोलाव गुबै मोननै जेंना दङ। गोबां जेंना दङ, बिनि गेजेराव मोननै जेंनाखौ जेब्लाबो जोंनि मोखाङाव गसंना थानाय बायदि नुयो। गिबि बाथ्रायानो जाहैबाय फरेस्ट एरियायाव थानाय जि हा हु बेखौ जों मोनफुंनांगौ। आरो बे 2006नि फरेस्ट राइट एक्ट बेबायदि दाबो हा मोनफुंनाय खामानिया आबुङै फुराय जायाखै। गोबां सरकारखौ नारसिननायनि उनाव आसाम सरकारा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा डाइरेक्सन होनायनि जाहोनाव फरेस्ट डिपार्टमेन्टआ बादा होदोंमोनब्लाबो ढेकियाजुलि समस्तियाव 1302 होनाय जाबाय। सनितपुर जिल्लायाव बिश्वनाथ जिल्लायावबो 600 व्यक्तिनो होनाय जादों आरो होबावगोन प्राय 3000सो दंबावो होनना बुंदों। दा जिखिनि हा हुनि जेंना दङ बेखौ सुफुंनांगोन। बे मोनसे जोंनि गुबै दाबि आरो गोजामसिन दाबि। नैथियाव जाहैबाय बिटिआर गोजोन गोरोबथानि 3.1 बायदियै गामि सोसननायनि जि बाथ्रा बा सनितपुर बिश्वनाथखौ इनक्लुजन खालामनायनि जि बाथ्रा बेखौ लानानै रायजो राजाया जोबोद आसाबादि। आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद NDFBनि सोद्रोमाफोर बारग' सोद्रोमाफोर बिटिआर सरकार प्रमद बर'नि दैदेननाय आरो आसाम सरकारजों जयै खामानि मावगासिनो दङ। जों खोब आसाबादि जे खम समनि गेजेराव बे जाफुंगोन। जोंनि गोबां भेन्सार स्कुला दाबो प्रभिन्सियेलाइज जायाखै। बेयाव गोबां स्कुल दङ नाथाय टिचार्स गैया। LP ME हाइ स्कुलाव बे जेंना जेंसिफोरखौ जों फोजोबस्रांनांगोन। आरो जोंनि रांखान्थि अबस्थाया मोजां नङा, लामाया मोजां नङा। दा बे जेंना जेंसिया मोनसे समाव सुस्रांजानांगोन आरो जोबहैनांगोन। होमबासो राङापारा ओनसोलाव थानाय सनितपुराव थानाय रायजो राजानि जेंनाया जोबगोन आरो जोङो उदाङै आरो मोजाङै जों थांना थानो हागोन। मार्टियार फेमिलिनो जि 5 लाख होनो गोनां दङ, जोङो आसाम सरकारखौ बुंदों। आसाम सरकारा मोनसे बाजेट थिनानै दोनदों होननानै जोङो खोथा होदों। आरो बेनि स्क्रुटिनिया खोब खम समनि गेजेराव जोबोब्ला फेस मेनाराव 5 लाख रां जि मार्टियार परियालनो होनांगौ बे होनायनि खामानिया स्टार्ट जागोन। बे आसामाव आसामनि सरकारि रावा जाबाय असमिया राव आरो आसामनि लोगो सरकारि रावा जाबाय बर' राव। बराक भेलियाव बेंगलि राव। दा आसामनि गासै बर' रावा जिहेतु 90 सिडुलाव हाबबाय, बिटिआर सुक्तिजों सरकारि राव हिसाबै गनायजाबाय। आरो बेयो आसामनि गासै DC अफिस SP अफिस जेसेबां डिपार्टमेन्ट दङ आसामाव बे डिपार्टमेन्टफ्राव बा टाउन सहराव जेराव प्राइभेट आरो सरकारि फसंथानफोर दङ बेयाव गासैयावबो लिरनांगौ। बिनि डाइरेक्सन अफिसियेल लेंगुवेज इमप्लिमेन्टेसन डिपार्टमेन्ट दङ, बिथांमोना बिनि खामानिखौ मावनांगौ। दा बिटिआराव थांनाय 17 बोसोराव आरो बिनि सिगाङावबो 2004आव बर' रावा 8 सिडुलाव हाबदों। बिनि उनाव आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै जोङो बिटिआर सुक्तिनि उनाव जोङो गनायथि मोनदों। दा बेखौ बाहायनायनि जि बिबान थांनाय समनि सरकार आरो आथिखालनि सरकार बेखौ मोनसे सिस्टेमेटिक प्रक्रियानि गेजेरजों गासै हेड अफ द डिपार्टमेन्ट गासै DC SP बिथांमोनखौ बिथांमोनखौ लिंहरनानै मेल मिटिं खालामनानै आसामाव असमिया रावा 1 नम्बराव थागोन, 2 नम्बराव बर' राव थागोन, बराक भेलियाव बा बेंगलि राव थागोन। आरो बिटिआराव 6 सिडुलाव बर' रावा 1 नम्बराव थागोन, 2 नम्बराव असमिया आरो 3 नम्बराव इंलिस थागोन। दा बे मोनसे स्ट्रिम लाइन बेबस्थाखौ खालामनांगौ। गोदान गोदान अफिसार फैयो, गोदान गोदान गावनि गोसोबादि लिरफैयो। सोरबा बर' लिरा, सोरबा असमिया लिरा, सोरबा इंराजि लिरा। आरो बेखौ लानानै गरेस्वरावबो दावराव जाखांबाय, बेखौ लानानै दाख्लै बिजनियाव दावराव जादों। आरो बिनि फिनजाथाय हिसाबै नोङो मोनसे आफादा बेखौ खोमोरहैदों। बराक भेलियाव बेंगलि राव लिरनाय नुयैखाय असमिया राव लिरनाय
माने जेएमनि जि जल जीवन मिशननि जि स्किम दंमोन बेखौ गोसोम दागो फुनदों बे लेंगुवेजखौ लानानै बितर्कआ दाबो दङ जोबाखै दा बेखायनो आसाम सरकार बिटिआर सरकार जयेन्टलि मोनसे इनिशिएटिभनि गेजेरजों अफिसियेल लेंगुवेज इउज खालामनायनि जे मोनसे खामानि दङ बेबस्था दङ बेखौ मोजाङै मावफुंनांगोन आरो बेखौ मावफुङोब्ला नैबे जे लेंगुवेजखौ लानानै जोंनि गेजेराव संघात जानो नागिरदों बे ओरैनो जोबगोन आरो बेखौ बेबायदि नुदोंब्ला जोंनि जायफोर सांग्रां बेक्तिफोर दङ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाथ' सरकारखौ जों बुंगासिनो दङ खिन्थु सरकारनि डिपार्टमेन्टफ्रा बेखौ मावफुङा गोबां डिपार्टमेन्टनि जायफोर हेड थायो बिथांमोना बे खेत्रआव माने सिनसियार नङा आरो बिसोरमोना नेग्लेक्ट खालामो माब्लाबा नोंथांमोना गोजोन गोरोबथाया 3 बोसोर जानोसै जुदिও कभिड कर'ना भाइरास थांबाय इलेक्सन थांबाय नाथाय जों लुबैदों जे टाइम बाउन्ड स्पिडि इमप्लिमेन्टेसन आरो बेखायनो सेन्ट्रेल जिखिनि साबजेक्टसफोर दङमोन सिमा बारायनांगौ कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्यु आर्टिकल 280 मर अट'नमि मर पावार 6 सिडिउलाव हरनांगौ एनडिबिनि जिखिनि जेलाव थानांनाय आरो एनआइए आरो सिबिआइनि जायफोरा केस दङ लोगोसेनो रन्जन दैमारि बिथांमोननि जेंना जेंसि आरो डाइरेक्ट जि स्पेसियेल रिक्रुटमेन्ट बेबायदि माखासे जिखिनि मेजर जोंहा क्ल'ज दङ सेन्ट्रेल इन्स्टिटिउसन एनआइटि बानायनांगौ सेन्ट्रेल इउनिभार्सिटि स्पर्ट्स इउनिभार्सिटि रेलवे कच फेक्ट्रि जिफोर दङमोन बेखौ गोख्रैनो इस्टाब्लिश खालामनांगौ बिनि थाखाय जोङो मैया हम सेक्रेटारि अजय कुमार भाल्ला बिथांजों रायज्लायदों इउनियन आरो बिथाङा जोंनो खोब कनस्ट्राक्टिभ आरो पजिटिभ खोथा होदों मैयानि रायज्लायनाया भेरि माच प्रेगमेटिक जादों आरो बिनि रिजाल्टखौ जों जानुवारि दानाव जेला फर्मेल आरो ट्राइपार्टाइटआव जिरायगोन जोङो माखासे फिथाइखौ जों मोनगोन गोजोन्थों।